दा बेवहाय जोंनि दिनैहाय 14 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो प्राइमारियाव बा 10टा प्राइमारियाव जोङो UPPL पार्टिनिफ्राय एबा EM रन्जित बसुमतारी सारनि जिखिनि अनसायनाय पाब्लिकखौ सेवा खालामनाय बे थांखिजों दिनैहाय जोंनि 14 नं चिरां दुवार सिङाव थानाय गोरिब दुखिया न'खरफोरनो सारा मोनसे जोंनि इयुथ 14 नं चिरां दुवार इयुथ उइंसनि जोंनि आखाइजों रानना होनाय बे हाबाफारिखौ जोङो दिनैहाय मावगासिनो दङ। दिनैहाय जोङो मोननै प्राइमारि जोङो होनाय जाबाय, थुक्राझार प्राइमारि आरो बेंटल सेरफां प्राइमारि। जोङो बेखौ सप्तासेनि गेजेराव जोङो फोजोबनायनि जोङो थांखि लादों। बेखायनो दिनै स्टार्टिं खालामबाय, होलांबाय थागोन। BCDC वाइस माने BCDC वाइस लायोबा 9टा BCDC दङ, खिन्थु जोङो BCDC वाइसआव लायाखै। प्राइमारि हिसाबै जोङो 10टा प्राइमारि बेवहाय जों होनायनि थांखि लादों। ओरैनो मोनसे प्राइमारियाव जोङो पपुलेसनखौ नायनानै अबेबा प्राइमारियाव 350, अबेबा प्राइमारियाव 400, 500 बिदि मेक्सिमाम 500 आरोखि बेखिनिखौ जोङो होगासिनो दङ।